खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं रिंकु बसुमतारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफोराव दं आसाम विधान सभानि मावफारियाफोरनि थाखाय ड्रेस क'ड नयनमणि सखियानो 2022 मायथाइनि अर्जुन बान्था कार्बि आंलंआव डेंगुनि उदखार 3 सुबुंनि जिउ गोमाबाय सिलचराव मावबादि दैदेनगिरि हमदों एबसुनि दैदेननायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव गोख्रों सोमावसारदों कसुगाव 1 नं मालभगाव दायना बुथारदों बाक्सानि उलुबारियाव खुंगा 54थि खेराइ फोरबोआ जोबबाय बाक्सानि सामुहाथायाव खुंगा 69थि श्री श्री कृष्ण राज फोरबो रायजोआव फिन आरोबाव नाव जाब्रबथायनि शिकार जानांदों फरायसाफोरा दानिया फैदो आबुं रादाबाव आसाम विधान सभानि मावफारियाफोरनि थाखाय ड्रेस क'ड फोसावदों आसाम विधान सभानि मावफारियाफोरा दानिफ्राय गोसोबायदि ड्रेस गाननानै थांनो मोननाय नंला फोसावनाय ड्रेस क'डखौ मानिनानैसो खामानि मावनो नांगोन आसाम सोरखारनि चिफ सेक्रेटारिया बे बिथोनखौ होदों आसाम विधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि बिथोन बायदियै विधान सभायाव बे गोदान नेमखान्थिखौ फोसावनाय जादों मिथिनो हानाय बायदिब्ला आसाम विधान सभानि मावफारियाफोरा डिउटियाव थानाय समाव जिन्स टि-शार्ट आरो लेगिंस गाननो मोननाय नंला बेनि सोलाय फर्मेल आरो गुबुन गुबुन हारिनि दोरोङारि गानजोमफोरखौ गाननो हागोन विधान सभायाव आसाम आयेन आफादनि जथुमनि समाव खौरांगिरिफोराबो बे नेमखान्थिखौ फालिनांगोन आरो फर्मेल ड्रेस नङाबा दोरोङारि गानजोम गाननो नांगोन होननानै बिथोन होदों बेनि अनगायैबो विधान सभानि साफ्रोमबो मावफारियाफोरा फुंनि 9:30 रिंगायाव मावख'आव नुजाथिनांगोन आरो साफ्रोमबो मावफारियाफोरा बाय'मेट्रिक होनांगोन एबा मावख'आव नुजाथिनायखौ बाय'मेट्रिक मेसिनाव फोरमान होनांगोन विधान सभानि साफ्रोमबो अरायथा आरो अरायथा नङि मावफारियाफोरानो बे बिथोनखौ मानिनानै सोलिनो नांगोन मख'नो गोनांदि बेनि सिगां 2017 मायथाइयाव आसाम सोरखारा साफ्रोमबो सोरखारि मावफारियाफोरखौ दाननि 1थि आरो 3थि सनिबारखालि हौवाफोरनि थाखाय धुति कुर्ता आरो आइजोफोरनि थाखाय मेखेला सादर गाननो थाखाय बिथोन होदोंमोन नाथाय सोरखारनि बे बिथोना साननैसोल' सोलिनानै उनाव गैया जालांदोंमोन आसामनि मुंदांखा लन बल गेलेगिरि अलिम्पिक गल्ड मेडेलिस्ट नयनमणि सखियानो 2022 मायथाइनि अर्जुन बान्था 2022 मायथाइनि अर्जुन बान्थानि थाखाय आसामनि नयनमणि सखियानि मुंखौ सायख'बाय मिरु खेल मन्त्रालया एबा मिरु गेलेमु बिफाना सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गेलेमु मन्त्रालयनि सिङाव थानाय मोनसे जर'खा कमिटिया नयनमणि सखियाखौ देग्लायनि अर्जुन बान्थानि थाखाय गनायथि होबाय गेलेमु मन्त्रालयनि कमिटिया गनायथि होनायनि उनावनो नयनमणि सखियानि मुंखौ अर्जुन बान्थानि थाखाय फोसावदों मख'नो गोनांदि नयनमणि सखियाया अर्जुन बान्था मोननो हानाय आसामनि 7थि गेलेगिरि भगेश्वर बरुवा मनालिसा बरुवा जयन्त तालुकदार शिव थापा हिमा दास आरो लाभलिना बरग'हायनि उनाव नयनमणि सखियाया अर्जुन बान्था मोननो हानाय आसामनि गेलेगिरि बेखौबो मख'नो गोनांदि अर्जुन बान्थाया मिरु सोरखारजों होजानाय भारत हादरनि गेलेमु बिथिंनि मोनसे मानगोनां बान्था आरो सन्मान मिरु सोरखारनि गेलेमु मन्त्रालया बोसोरफ्रोमबो गेलेमु बिथिङाव हादरखौ रिप्रेजेन्ट खालामनाय गेदेमा गेलेगिरिफोरखौ अर्जुन बान्थाजों मान बावो कार्बि आंलंआव डेंगुनि उदखार कार्बि आंलंआव गिख्रंथाव महर लादों डेंगुआ दासिम 308 सुबुंखौ डेंगुआ गाग्लोबबाय बेनिनो 3 सुबुङा जिउ गोमाबाय रिपर्ट बादिब्ला बे खौरांखौ सुजुनाय समहालागै कार्बि आंलंआव 308 सुबुङा डेंगुजों गाग्लोबजाबाय बेनिनो 3 बेरामिया जिउ गोमाबाय जाउनाव कार्बि आंलंनि सरासनस्रा थागिरिफोरनि गेजेराव डेंगुखौ लाना सोमखिखांनाय सोमजिदों कार्बि आंलंआव डेंगुनि गिख्रंथाव थासारिखौ नोजोर होनानै कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल खुंथाया गासैबो फरायसालिमा आरो सोलोंथायारि फसंथानफोरखौ बन्द फोसावनो गोनां जादों सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला कार्बि आंलंआव दिनैनिफ्राय फैगौ 12 नभेम्बरसिम गासैबो सोलोंथायारि फसंथानफोरखौ बन्द फोसावदों मख'नो गोनांदि गुवाहाटी नोगोरमायावबो गोबांसा सुबुंनि देहायाव डेंगु मोननायनि खौरां ओंखारदों बबेखानि गुवाहाटी मिउनिसिपाल कर्परेसना डेंगु थाम्फैनि जोलैखौ फोजोबस्रांनो थाखाय गुवाहाटी नोगोरमानि नाला आरो जाम्फैफोराव जर'खा जोलैनि ना हगारना होदों जाहाथे बै नाफोरा थाम्फैनि बिदैफोरखौ जानानै डेंगु थाम्फैनि जोलै बांनायखौ होबथानो हायो
आसामाव सासे मावबादि दैदेनगिरि हमदों। गुवाहाटीनिफ्राय थांनाय आसाम पुलिसनि क्राइम ब्रान्चआ सिलचरनिफ्राय हमदों मावबादि दैदेनगिरिखौ। दिनै सिलचराव हमजानाय मावबादि दैदेनगिरिखौ काछार जिल्ला आसाम वेस्ट वार्कार इउनियननि नेहाथारि धरित्री शर्मा होननानै सिनायथिनो हादों। धरित्री शर्माखौ काछार जिल्लानि बरखला सनापुराव थानाय गावनि न'निफ्रायनो एरेस्ट खालामदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला क्राइम ब्रान्चआ धरित्री शर्माखौ मावबादिजों सोमोन्दो लाखिनायनि सन्देह खालामनानै दिनै एरेस्ट खालामना पुलिसनि जिम्मायाव हरो आरो नायबिजिरनो थाखाय गुवाहाटीयाव लानानै फैयो। रिपर्ट बादिब्ला मावबादि दैदेनगिरि कान्छन दासनि सिमान लानायाव धरित्री शर्मायाबो मावबादिजों सोमोन्दो थानाया सोराङाव फैयो। गुबुन फारसे मावबादिजों सोमोन्दो लाखिनायनि सन्देहआव कामरुप जिल्लायावबो सासे सुबुंखौ दिनै पुलिसआ हमदों होननानै मिथिनो हादों। मावबादि सन्देहआव हमजानाय गुबुन सासे सुबुंखौ गुवाहाटी सयगावनि हृदय कलिता होननानै सिनायथिनो हादों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव दिनैबो दुंहाव थासारि। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव दिनै एबसुनि दैदेननायाव फिन सोमावसारदों। एबसुनि दैदेननायाव दिनैबो माखासे फरायसाफोरा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि खुंथायनि हेंथायै सोमावसारनाय हाबाफारि बानजायदों। मख'नो गोनांदि थांनाय 30 अक्ट'बर खालि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया फोसावनाय BA थाखोनि थामथि सेमिस्टार आनजादनि फिथाइखौ लानानै फरायसाफोरनि खुद्रिसारनाय आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव दुंहाव थासारि सोमजिनाया दासिमबो सुग्लायाखै। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बेंखनाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिमानि फरायसाफोरा गावसोरनि मिजिंथिनाय बायदि फिथाइखौ मोननो हायैखौ लानानै थांनाय बावैसो साननिफ्रायनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि खुंथाय आरो आनजाद सामलायगिरिनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंनाया सोलिगासिनो दं। बेबादिनो दिनैबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव एबसु आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बेंखनाव थानाय फरायसालिमानि फरायसाफोरनि जुथायै बानजायनायाव 2 घन्टा गोख्रों खुद्रिसारनाय हाबाफारि बानजायदों। बे हाबाफारियावनो एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, क'क्राझार जिल्ला एबसुनि दैदेनगिरिफोर, गुबुन गुबुन माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोर आरो गुबुन गुबुन फरायसालिमानि फरायसाफोरा आखायाव प्लेकार्ड, बेनार, पेस्टुन लानानै बाहागो लायो। मख'नो गोनांदि आनजादाव जिरायनाय 12,000 फरायसाफोरनि गेजेराव 3,000ल' फरायसाफोरा उथ्रिसारदों। जाउनाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया आनजादनि नम्बर होनायाव माखासे बेले-बेजे जानायनि गोख्रों अजद सिखांदों। रायजोआव आरोबाव दायना बुथारनाय जाथाय। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमायाव जादों बे दायना बुथारनाय जाथाया। कसुगावनि 1 नं मालभग गामियाव सासे सुबुंखौ दायना सन्देह खालामना बुथारदों। थांनाय हरनि 10 रिंगासोआव दायना सन्देह खालामना बुथारजानाय सुबुंखौ देवान मुर्मु होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बादिब्ला देवान मुर्मुखौ गामिनिनो सासे कबिराजनि इसारा होनायाव माखासे खोमसि फोथायग्राफोरा दायना सन्देह खालामो आरो थांनाय हराव दायना साजायनानै बुथारनाय जायो। बबेखानि बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो कसुगाव पुलिसआ जाथायसालियाव थांना देवान मुर्मुनि गोथै सहखौ बोखांहैयो आरो पस्टमर्टेम खालामनो थाखाय क'क्राझार सिभिल हस्पिटालाव दैथायहरो। ओरैहाय मालभग गामियाव दायना बुथारनाय जाथायखौ लोब्बा लाना 3 सुबुंखौ पुलिसआ हमनो हाबाय होननानैबो मिथिनो हादों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय उलुबारि गामियाव खुंगा 53थि खेराइ फोरबोखौ उलुबारि, खालिहागुरि, साइतानगुरि दरथाम गामिजों जथायै 4 अक्ट'निफ्राय 6 अक्ट'सिम सानथामनि हाबाफारिजों खुंजानाय खेराइ फोरबोआ रबिबारखालि जोबनानै थांबाय। रबिबारनि जोबथा सानखालिनि हाबाफारियाव दं गिबियावनो फुंबिलिनि 8 रिंगायाव बाथौ खुलुमनाय, 9 रिंगायाव धोरोमारि हान्जा सुरनाय। बे हाबाफारिखौ दैदेनो साइतिनगुरिनि बिष्टुराम बसुमतारिया। 10 रिंगायाव धोरोमारि सावराय मेल, 1 रिंगायाव गेवलां जथुम आरो बान्था राननाय। बे हाबाफारियाव बेखेवगिरि महरै बाहागो लादों UPPLनि जिल्ला आफादगिरि बिकन गयारी। आफादगिरि महरै बाहागो लादों उलुबारि, खालिहागुरि, साइतिनगुरि खेराइ आफादनि जतिन स्वर्गियारी। दिनैनि बे गेवलां जथुम मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों BTRनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ। माननि आलासि महरै बाहागो लाहैदों 20 नं सालबारि बियाबनि TCLCCनि मासिगिरि बिनद मुसाहारि, समाज सिबियारि कितिश स्वर्गियारी, साइतिनगुरि JBH बड' HS फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मनेश्वर बर', समाज सिबियारि बानेश्वर स्वर्गियारी आरो नन्देश्वर खेरखातारिया। 1:30 रिंगायाव क्रिस्टि मोसानाय मोसायो लावखाथोनि ददेरे हारिमु आयदा। मोनाबिलिनि 7 रिंगायाव हारिमु मोनाबिलिनि हाबाफारिबो लानाय जादों। बे हाबाफारियाव बेखेवगिरि महरै बाहागो लानानै हाबाफारिखौ मावफुङो दान होगिरि खालिहागुरिनि दिगन्त गयारिया।
बे हारिमु मोनाबिलिनि हाबाफारियाव हांख्रायनाय बायदि बाहागो लानानै बे हाबाफारिखौ जाफुंसार होफैदों रोजाबगिरि आरो मोसागिरि उदालगुरि खैराबारिनि मोनसोम बर' आरो उदालगुरि हरिसिंगानि आराधना दैमारि। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय सामु हाथायाव बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदि देग्लायबो 69थि सामु हाथाय श्री श्री कृष्णराज फोरबोखौ 7, 8, 9, 10 आरो 11 नभेम्बरसिम सानबानि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनो आखायाव लादों। दिनैनिफ्रायनो 69थि श्री श्री कृष्ण राज फोरबोखौ फालिनाया जागायबाय। दिनै समबार नभेम्बर 7 खालार। दिनैनि हाबाफारियाव दं गिबियावनो फुंनि 9 रिंगायाव गाहाय लांगोना बेखेवनाय। बे हाबाफारियाव बेखेवगिरि महरै बाहागो लानानै हाबाफारिखौ मावफुङो कक्लाबारि बियाबनि MCLA मन्टु बर'। 9:30 रिंगायाव गाहाय सायनासालि बेखेवनाय। बे बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुङो रुपहि PCDCनि मासिगिरि हेमन्त बसुमतारिया। 10 रिंगायाव सामलाय आफादनि मावख' बेखेवनाय। बे हाबाफारियाव बेखेवगिरि महरै बाहागो लानानै हाबाफारिखौ मावफुङो 21 नं सालबारि बियाबनि TCLCCनि मासिगिरि बिनद मुसाहारिया। बेनि उनाव बेलासि 4:30 रिंगायाव मन्दिर मोखां बेखेवनाय। बे हाबाफारियाव बेखेवगिरि महरै बाहागो लानानै हाबाफारिखौ मावफुङो। रायजोआव आरोबाव नाव जाब्रबथायनि शिकार जानांदों फरायसालिनि फरायसाफोरा। बे दुखुनांथाव जाथाया बाक्सायाव जादों। बाक्सा जिल्लानि सालबारिनि एलेङामारियाव बेकि दैमायाव नावनि जाब्रबथाय। फरायसालियाव थांनाय समावनो बे जाथायनि शिकार जानाङो नावआव गाखोनाय माखासे फरायसाफोरा। आथिखालाव नावआव थानाय 9 फरायसाफोरखौ निमुवा देहा फाहामसालियाव दैथायहरो। मख'नो गोनांदि एलेङामारि ओनसोलनिफ्राय गोबां फरायसा फरायसुलिफोरा नावजों बेकि दैमाखौ बारनानै गुबुन फारसेथिं थानाय फरायसालिसिम थांलाय फैलाय खालामगासिनो दंमोन। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।